Hi everyone, good morning. नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय। नै लोगोफोर, जोंहा दिनै फुङावनो माइ मारा होबाय आरो मोनग्रोनायखौ हाखांबाय नालाय लोगोफोर, नै मैयाहाय रोगाखांदोंमोन आरो नै दिनैहाय मारा होबाय। नोंथांमोनखौ माइ मारा होनानै बरायहरनाय थाबाय। सनाफोर, मोजां मोनोबा दिनैबो नायलांदोलाय। आंनि चेनेलाव दिनैसो सोरबाफोर गोदानै नायसन दंबा अन्नानै साबस्क्राइब खालामना होलां। थुदो लोगोफोर, बिदिबा भिडिअनि गेजेरजों मा मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै। थुदो लोगोफोर, बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै। सादों भिडिअ खेबनाया नै होखांबाय। नै जोब्बाय जोंना मारा होनाया, जोब्बाय, लामस्रांबाय नै लोगोफोर। जायगा थोयैखौ दोनथ'बाय बस्थायाव सोनानै। बारा जाथाराखै जोंना लोगोफोर माइयानो देग्लाय, माखासे हानो दंबावो आरो नै मोनग्रोनायखौ मारा होबाय। होनायखौल' लामग्रोबाय। नै मेथाइ सा जानोसै लोगोफोर, सा लोंसै नै मारा होनायनि। बिसोरनो बारा गिदिर गिदिर होजाया, गारगोनसो। सा लोंसै लोगोफोर एबार। मारा होखांनायनि सा लोंसैलाय स्रायनो लाद'। थांदो ओइ नोमान सोर नोंथां फिसा हिनजावखौनो साया लादो। अ नै बिसिना बे एसे खनसे गथ'फोरनो 1 नाम्बारानो दै लगायाखै। ओरैलाय आबैया लासिगोन दे। मेथाइ रानग्रा गोलैगोन मेथाइया। जोंहा सा लोंबाय नै लोगोफोर। साथा लोंखांबाय, एबार संनाय खावनाय लाहार फाहार नै। दाउ बयलारसो लोगोफोर, दाउ बयलार फ्राय एवनोसै आं। माइनि खामानि नालाय लोगोफोर, बेदर रुनोसै। सान्दुं मोदानदों खोरखिया। मा सिथाबलायखो बेदरालाय। दा बेदरखौ रुनानै दोनबाय आरो लोगोफोर। मैला खारजासे रुनोसै आं। लोगोफोर, नै आंना दा बेदर रुनाया जाबाय। सुनानै आराम एवनोसै आङो। बेदरखौ आराम सुनानै लाबोबाय, संनोसै लोगोफोर। नै आलुबो दरनै होनो नागिरदों आङो, संनोसै। सारायाबो दुंबाय आंना लोगोफोर, थाव होनोसै आंहा बेदर एवनो थाखाय। फानलु गोरान देनानै होबाय।
संख्रि दसे एवथ्रमबावनानै आलुजों जमा एवफिनसै। बेदरखौ एसे मोजां एवबाय आरो बेदर गोजा। एबार आलु होनोसै। आलुजों दसे एवथ्रमफानोसै आरो आलु होनानै जमा। आलुजों मोजां एवफिनबाय आङो खामफ्रोम जालायनाय। लोगोफोर गारबा गोदानहाय लक्ष्मियाव बायनाय मोजां नङा एरनो, एनथाब एवनायावसो सोलिफिनो। बेदर एवथ्रमनाया जाबाय, दै होनोसै आङो लोगोफोर। बेखौनो 100 होननायखौ लाबोलायदोंमोन आं नै लोगोफोर, मोजाङानो नङा एरनो। लोगोफोरनि आंना गारबा गोदाना एरनो सुखुवाखै, मोजां नङा। लक्ष्मिलायाव 100 होननायखौ लाबोदोंमोन आं नै। दिनैसो फार्स्ट एवनाय नायदोंमोन आरो बेदर। माबा एरबाबो मोजां जायाहाय लोगोफोर। एनथाब एवनोसै मागोआव बेजों। एनथाबखौ आराम ओरै नारसो बानायबा थिग जागोन खोमा। नै गारबा गोदान आंना लोगोफोर। बोरैबा मोनदों आरो गिदिरथार। मेगनाबो बेखौसो नुनानै लाबोफ्रांबाय। एनथाब एवजायाबाथ' दाउखिसो हनांसिगोन लोगोफोरनि। आंना ओंख्रिया गोदौगासिनो लोगोफोर। आलु दाउ रुइहांबाय माथो। लोगोफोरनि आंना आलुआ रुइबाय। मोननोसै आङो मस्ला मस्लि होफिनसै। गरम मस्ला पाउडार, जिरा पाउडार एसे होनोसै। मस्ला मस्लि होनानै दसे खोबहाबबाय आरो। एबार दुन्दिया होनोसै, दुन्दिया होनानै खांसै। दुन्दियाखौ होबाय आं। खांनोसै लोगोफोर एबार। खांनोसै, गासिबो मोनजोब्बाय आंना ओंख्रिया। आंना गासिबो मोनजोब्बाय आरो। दाउआबो मोनबाय, लाइ मैद्रुबो मोनबाय। लाइ मैद्रु एसे बानायदों। आलु आरो फान्थाव गासिबो मोनजोब्बाय। दुगैहैनोसै आरो। लोगोफोर नै आंहा दुगैखांबाय देलायखांबाय। आं दाउ बेदर संनायखौ जानायनोसै आंहा। माबायदि जाखो टेस्ट खालामबाय आङो लोगोफोर। एसे गोथावानो जादों। फानलु गोरान होनानै संदों आङो, ज्रोमनो गगा मोननायखाय लोगोफोर। आं दा बेखौनो साखिनायबाय आरो सनाफोर। लोगोफोरनि आंहा दा ओंखाम खुरबाय। आलु फान्थाव ओंख्रि, नै दाउ आलु फ्राय, नै मुला मैद्रु, दाउदै बाथोन लोगोफोर। नै जानोसै आंहा। बयबो ज' जाजाय जाबाय आरो गोथावनो लोगोफोर। जाबाय आङो।
सानजौफुनि ओंखाम। लोगोफोर माइखौ जमा खालामनानै दोनबाय बेलासिनिखाय। माइखौ फुखांफिनबाय लोगोफोर नै दहाय मारा होनायनि लामनायखौ माइखौ फुखांनानै दोनफिनबाय लोगोफोर। गाबोन लामफिननोसै। दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन दे सनाफोर। बाय बाय। नेक्स्ट थाबैनो लोगो मोनफिनगोन।